न'आनो हाद्रि गोजा माथो गाज्रिथार जानानै दङ। सिबनांगौमोन हनै बावबायसो आङो हासिबखौनो लाबोना होनो। दालाय मादो सिबनो हासिबबो गैया बेयाव। इसिबां गाज्रि जानानै दं न'आ सिबनांगौमोन। लिरनायनि सिगां खेबसे सिबनो मोननायमोनबालाय मोजां जागौमोन। बाल्थिं नुदोंमोन र' आं बायजोआव न'खौनो लिरग्रोनानै दोननोसै होनब्लालाय सिबनोबो मोनला। बे प्लास्टिकआबो मा प्लास्टिकथाय बेयाव बनानै दोनदोंमोन। र' बेखौ लांनानै बायजोआव दोनहैनि। प्लास्टिकआ मोजाङानो माथो। र' बेखौ सुनानै दोनहैगोन आं दाहाय। माब्लाबा बाहायनो हागोन गार'आ र' नांगौ जागोन बेफोरखौबो माब्लाबा। बिहामजो मा खालायदों नोङो? आयै आं न'खौ सिबनो नागिरदोंमोन हासिबानो गैलाना दा लिरनानै दोनसै खोमा डाइरेक्ट। ए बेयावलाय अबावथो हासिब मोननो बेनिखायनो लाबोखादों आं बेगाव सोनानै मोनसे बानायखानानै। र' लायनि आङो। नों लाबोखादों आरो बेगाव सोनानै आयाबो हागौ दे आरो। लाबोआबा बेबायदिनो जागोन होननानै सानखादोंमोन आं नागिरबाबो मोननाय नङा होननानैनो बानायनानै लाबोखादों आं। मोजां जाबाय दे होमब्लालाय आइ नों लाबोनायानो। आंथ' गोसोखौनो खाङाखै बेफोरखौ बावगारजोबदों। न'आलाय रुमालाय गिदिरानो माथो। औ आयै गिदिरानो। नों थानोबा बेयावनो थानो हागोन आयै। बेयावनो था नोङो। औ बेयावनो थानोसै खोमा ने आं। औ आयै नों बेयावनो था मोजां जागोन बे रुमा नोंनि थाखाय। खिरखिबो दंखायोना खिरखिजों बायजोखौ नायहरबाय थानो हागोन नों बारुरू मोनबोला। औ खिरखिबो दङ मोजाङानो र' बार फैबाय थागोन। नङाब्ला हफबनो थानानै सुखुनाय नङा आङो। ए हनै मालाय न' उनथिंबो मैगं थाइगं दंलायो माथो। बेलाय माथो थेङा बांना बिलाइसो खोमा। हनै मालाय बैथिंबो मैगं थाइगंफोरा रज'दों। आगोल थानायफोरा मालाय सोरबा गायदोंमोन खोमा। नै बेनाबो देरबायानो मालाय। टमेट' दंफाङा मोजांथार जादों माथो। ए थारमाने टाउनाव थानाय मानसिफोराबो बेबायदि गायना लायो दोनैसो मिन्थिबाय आङो। मालाय एसे एसे हाफोरावनो बेबायदिनो फोलाबायनानै जालाबायो खोमा। जोंहासो गामिनि मानसिफोरा साला इसिबां हा थानानैबो बेबायदि गायना लानो रोङा माथो। आजिखालि गामिनि मानसिफोरासो गायला खोमा। नुनानै आसरितसो मोनबाय आङो सानफेराखैमोन आङो टाउननि मानसिफोराबो बेबायदि मैगं थाइगं गायनानै जायो होननानै। जोंफोरनासो गामिनि मानसिफोरा साला गायना लानो रोङा फानग्राफोराल'सो एसे एला गायना लायो बाखिफोर गायनानै लाया। बेनिखायनोथ' मैगं थाइगंफोरा दामथार खोमा गामियावबो। बेबायदिनो एसे एला न'नि बारि उनखिं माबाखिं बेबायदिनो एसे एला गायनानै लाबानो जायो माथो मैगं थाइगंफोरखौ मानसिफोराबो। होनब्लानिया बायनाङाबो फैसायाबो खम खरसावनो जागोन। बेनिखायनोथ' साला मैगंफोरा इसिबां दाम खोमाहाय मानसिफोरा गायना लायाना। बिसोरनि बेबायदि एसे हायावनो बेफोरखौ फोनाय नुनानै आंहासो लाजिनाय मोनबायहाय। गामिनि मानसिफोरा एसे हा थानानैबो एसेबां हा थानानैबो मावना जानो रोङा। आंबोथ' गायामोन दा बेयाव बेबायदि नुनायखाय आंहासो लाजिनाय मोनबायहाय। दै आंबो एबार न'आव थांनानै गायना लाजोबगोनहाय न' उनखिं। बिसोर जुदि बेबायदि हायावनो बेबायदि एसे एला गायनानै जानो हादोंमोन जोंलाय मानोथो हाया नङा होमबा। माबा बेनो न' जोंना दिनैनिफ्राय बेयावनो थासिगोन हाबा जोङो। बेनो जोंहानि न'आ। बेनो नङा जोंहानिया बेयावनो थासिगोन जोंफोर आबा। मानो बेयावनो थानो गोसो गैया। आं सोरजों गेलेनो। आंलाय आबा आं दङ आबै दङ आरो बैयाव माबा दङना सिथ्लाया गिदिरथारना बेयाव गेलेगोन फुटबल गेलेगोन जोंना। बाबानो बल लाबोनो होदों आं दे। गेलेया मा आबा नोङो उन्दुनो ओंखारदों? नै ओंखाम उखैदों माबा जानो? चक्लेट दं आंनाव जानो? जाया। आबैयालाय आबैया थौ आबैजों थौ। नै बेयावबो मोजां मोजां लोगोफोर मोनगोन नोङो। ओजोंनि लोगोफोराथ' लोगोआनो बेयावबो गोदान गोदान लोगो मोनगोन नोङो। नोंखौबो स्कुलाव होगोन ना आबा स्कुलाव थांगोन ना नोङो? गोदान गोदान लोगो मोनगोन नोङो। गाबोन बाबाजों बेरायनो थांगोन दे स्कुलाव। नों अबे स्कुलाव थांनो? गोदान स्कुल गोदान गस्ला गोदान बेग गोदान गोदान जन्था नाङा नोंनो? गोदान स्कुल जन्था बेग औ गोदान गोदान नों नाङा? नांगौ थांगोन आङो।
होमब्लालाय माथो बेखौनो दुखु खालायबाय थायो गाबोननिफ्राय गोदानसो गानसिगोन आबाया जोंना ना स्कुलावबो थांगोन गोदान बिजाब मोनगोन गोदान स्कुलाव ना मोनगोन गोदान बिजाब आबाया आंना हारसिंनो दिनदां मोनसोदोंहाय आङो बाजैयाबो गैला ओजोंबा बाजै मोनाबा सहैदोंना सहैयाखै सहैनांगौ दा इसेबां गोबाव जाबाय माथो सानसे मानि बारलांबाय खालि मोनदों आं माबा हारसिं सुखुवालै बेबायदि सासे मानसि लाबोनांसिगोन र' बे सालि रजेखौनो लाबोगोन र' आङो बादुलिखौ फैया होनबाय थायो बेखौनो लाबोगोन र' आङो बाजै सुदेमखौ खेबसे खबर लानो र' आरो आयंआबा मा खालायदों बेयाव बेथ' थानोनो सुखुनाय नङा खोमालै बेयाव आयं बुरिया माबायदि थागोन बियो बे टाउनाव खबर लानो र' बाजै औ देलाय मा खालायदों अबाव दोङो दखानाव दं नामा औ बाजै आं दखानावनो दङ हारसिं थानसुथाराखै माबा आङो दिनदां मोनसोदों नोंसोर मोजाङै सहैबाय औ दङ मोजाङैनो सफैदों दहायनो सफैदों ए बेसेबां गोबाव जाखो सहैनायालाय बावबाय गोबाव जाबाय 4 घन्टासोआनो जाबाय खोमा बेनिफ्राय आयं बुरियालाय आयं लोगोमारिया मा खालायदों बियो थानसुदों बियो गाखोरबाय थायाखै थांसै होनना गाखोरबाय थायाखै आयं बुरिया गाखोरदों थानसुखाखै होनना बखिबाय दं बेखौनो गोसोखांना मिनिनो ओंखारबाय दं आं आयंआ माबायदि थागोन दे बे टाउनाव थाबायथिंबाय थाग्रा मानसि गामियाव थाग्रा मानसि थानसुनाय नङा होनना गोसोखांना मिनिनो ओंखारबाय दं आं बेनोथ' बिनालाय बेनोसै आरो बेनिफ्राय दखानालाय माबायदि मानसि फैदों मानसि फैदों र' बाजै आं माबा हारसिं थानसुखाखै आं सासे लोगो दंलै आंना रजे होननायनि आं रजेखौसो लाबोनोसै खोमा बाजै लाबोनांगोन लाबोनाङा ए लाबो आरो बिबो सुनायफोरनि खामानिखौ रोंगौबालाय औ बाजै रोंगौ दे होमब्लालाय आं गाबोन लिंहरगोन बिखौ प्रब्लेम गैयाबा जेबो गैया दे मा प्रब्लेम जानोखाय लाबो आरो नों जेरै गोसो बेबायदिनो खालायबाय था खालि दखानखौल' मोजाङै लाखि आरो नोंनि दायित्वसै दे जागोन दे बाजै होमब्लालाय मोजाङै लाखिगोन आं टेनसन लानाङा आंनि दखान जाबाय बियो औ फाग्लि नोंनिनो आरो मोजाङै लाखिबानो जाबाय बायाबानो जाबाय दखाना नोंहा मोजाङै सोलिबाय थानो हाबानो जाबाय औ बाजै बेनोथ' ओमफ्राय दोनथ'नोसै बाजै ब्लाउस गानजि सोमदोंलै दे जागोन दे दोन उनाव हरगोन दे आङो सम मोनबा दे बाय दे माला बुरजाथार जाबाय माथो गारि गैयाबा जानाय नङा औलै गारि गंसे हमनांगोन लानायावनो बुरजा मानि जाबाय माथो गारि नङाबा हानाय नङा बुस्थुफोरखौबो फिसा फेनला बुस्थुफोरखौबो लानायानो जाबाय दे सोरथो फैबाय थाबावनो गाबोननिफ्रायथ' अफिसाव जइन जाबाथ' आरो फैनोनो सम मोननाय नङा बेफोर हाथायखौ खालायनो समखौनो मोननाय नङा मोजाङानो जाबाय दे सोरथो फैबाय थाबावनो नोंहाबो सम गैया बाजै मोनाबोथ' सिनायनाय नङा गोदान मानसि मोजाङानो जादों दे लाजोबनायानो आरो मायबा बावगारबायसो नामा नोंनि गोसोआव मायबा दंबावो नामा लानो हानाय मायबाफोर बुस्थु दाथ' गोसोखाङाखैलै आं जेबो सेन्देल लादों सेन्देलथ' लाबोफायाखै सेन्देल लानो बावदों हावाइ सेन्देल जराब्रै लाखानोसै आंनि जरासे आइनि बाबुनि आरो सुदेमनि थौ बेखौ बायनानै थांथारनोसै किटचेननि बुस्थुफोरखौथ' लाखांजोब्बायना किटचेननिफोरखौ आं बारा गोसोआव थायालै लिस्टआव हरनायखौ लाबाय थौदो बारा गोबाव खालामनो हाला ओजों रितुआ फन खालायगासिनो मानोथो खेबसे रिसिभ खालामनानै बुङाखै बुंदोंलै बिजि दं होननानै थेवबो फन हरबाय थायो हरनायालाय हरगोनानो दिनै एसेबां सम जाबाय न'आव थाङिया बेनोथ' खेबसे नुजाना फैथारनोसै फै र' नङाब्ला सन्जिब नों गारिखौनो हमहैदो आं सेन्देलखौ बायनो थांसै दे होमब्लालाय टेम्पु बायदिबा जागोन ना टेम्पु बायदि फिसाया जागोन दे बेखौनो लाबो थांदो गोबाव खालायनाङा आं सेन्देलखौ बायनो थांसै दे सुदेम आयै नै फै बायजोआव फै नै माल गारिया सफैबाय बुस्थुफोर लानो गारियाव लाबोदों औ गारियाव नङाबालाय अबावथो जायगा थोआना मालानो बुरजा मानि जादों आइयालाय आइखौबो लिंहर माला बुरजाना थाब लाबोनानै दोनफैनि दं र' आइया लिंगोन बेनिफ्राय माबा गेस सिलिन्डारखौ मोनदों ना मोनदों गासैखौबो मोनजोबदों फै माबोरै फै र' आयै
खोनायाखै खोमालै आइया आयै ए मा बिबार बेलाय जोंफोरनि गामियावलाय माथो बेबायदि बिबार नुफेराखैमोन आङो मोजांथार माथो बिबारा आयै मा खालायदों नोङो हो है मायबा मायबि नायथिंलाबायदों आं मा दं मा गैया मालगारिया सफैबायना आयै मालगारि मा मालगारि मालगारिलै आयै बुस्थु लायनो थांनाया गारियाव लाबोदोंनो जायगा थोयैनि गारिसिमानि जादोंनो फै माबा बे बोख्लायनांगौनो ए सफैबायानो गारिसिमानि जादों नांगौखौनो लाबोनांगौ नाङि मानि लाबोदों खोमा बि जानो मा लाबोदोंथाय थौ बेखिनि खामानिखौ मावनानै दोननो हाबोलासो स्रां जासिगोन नङाबो अबाव मा खालायथाय थौ लाबोनानै दोननि माबारै बापरे मार गिलिरखा दस'लै औलै बापरे मार गिलिर दस' जानायानो गफिनगोन बायदिसो मोनबाय आङो दे दोन हायाव दोन बुद्रु लांसै औलै बोरायबायलै जोंफोरो सिलिन्डार गंसेखौनो थिखांनो हायै बायदिसो मोनबाय बोरायाखैलै जाम्बा आरामाव जयै जानायखाय बेबायदि मोन्दों गेस सिलिन्डारखौनो थिखांनो हायै मोन्दों नंमारगौ खोमालै मा जाखो सिलिन्डार लाबोनाया थिखांनो हायाखै नामा हायाखै बायदियानो र' बाजै बादुला जाबायलै नोंसोरो बेनोथ' बाजै लांगोन र' बुद्रु लांनि जालालै नोंसोरजोंबो सानैजोंबो थिखांनो हायाखै हादोंलै बाजै सानैब्ला डिस्टार्बसो जायो लांथोसै बेनो बोथ्रोद हायोलै मानो हायाखै दे लां बोथोर जानायनि लां